हेलौ लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायनानै बयबो सापर्ट होगोन लाइक होगोन आरो गोदानबा आंनि भिडिअआव बयबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै बिदिबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय थादो दै नायनो थांनि लोगोफोर दै नायनो थाङा ना बोननोसो थांदों ना बोनगोन दा आङो दैसो नायगोन जोंनि न' खाथियावनो दैमा दं आरोना फिसा दैमा फैयो माने दैज्लाङावल' दै फैयो आरोना बेखौनो देरदो खोमा नायनोसै नोंसोरबो आंजों नायफादो आरोना दैमाखौ दैयाथ' गिदिरानो देरदोंमोन होमबाबो आं ओंखाराखैमोन आरो दिनै आङो नायहैनो थांनो नायदों माथावरि बारनांगौ आरोना ओमफ्राय नायना फैनोसै आं बेसे गिदिर जादों दैखौ नोंसोरबो आंजों नायफादो आरोना भिडिअजों लोगोसे नोंथांमोनाबो आंनि गामिनि बै माथावरिखौ बारनानै ओरै दै दं आरोना जोंहानि न'निफ्राय नुहुरो सिगांथ' आं फैजेनबा बे दैयानो माने ओरैबायदि न' लोमजोबदोंमोन आरोना आं एसे गोदान समाव माने दैया अयथासार गिदिर जादोंमोन आरोना ओमफ्राय बे माथावरिखौ खोनायनिफ्राय दै फैला माने दै गिदिरखौ नुला नायु माबायदि देलायदों बियो नायलाय मा होनो इखौ रक स्टाइलनो बोले यो नि देलायदों यो देलायदों साथायाबो नै आंना देन्था गैया लोगोफोर बेखौनो लांनोसै ए अखा हानायाव नै ना बोनैनो नागिरलायबाय जि गाज्रि गथ' बोरै जोरो दालाय रनबिर ओरै हर अखा हानायाव मा ना बोननो थांनो नागिरदों नोंसोरो नावलाय मा ना मोनो ओरैनो हर नावलाय ओरैजाय मा ना मोनो अखा हानायाव देलाय खिथालाय अखा हानायाव ना बोननो नागिरदों आरो ना मोनगोन आरो मोनबालाय मा ना मोनो मोनगोन आरो खिथिख्रि मालायबा जोंलाय मिथिगौ दा मोनगोन दा गोरिबो मोननांगौ सिंख्रि मोननांगौ ए सर बे दैयाव दा ओइ खर'आव मानसि सावनायनि हांगार माबा माबि फैनाय खि इयाव ना बोनहैनो न' जिरायबाय थानो बायो अखा हाबा ओंखायनो थांसै दैमा नायनो Come on. Sampai bari. लेथ्रा ओमफ्राय जि खासिबारिया ओरैबायदि समायना जादों माने जि मोजां जादों आरोना दैया माने दैमाया इयो दैज्लाङावल' फैयो आरोना एनि टाइम फैया दैया बे थाबाय थानायबाथ' जि मोजां जागौमोन आरो माबानो जि सुनो दुगैनो माने दैज्लाङावल' फैयो जे लेथ्राथार दाथ' अबस्था गैया दैया जा लेथ्रा नुवाहाय दै लेथ्राखौ खोमसिबो ना बोथोराबो जि खोमसि जादों नै अखासो हाबावसिगोन खोमसिथार माने दैया जा लेथ्राखा आरोना जि मोजां जानानै दङ ओरैबायदि सिनारिफोरा नै लोगोफोर जोंनि गामि खाथिनि सिनारिफ्रा सिनारि ओइ फिसालाया ना बोनदों बेखौ नायनोसै आं अखा हानायावनो मा ना बोनलाबायखो बे गथ'आ बिराद मैखुनबो बेरो लोगोफोर बेयाव बिराद नै दा बेरथ'वाखै दा मानसिफ्रा डेन्जार खालायसिगोन बिराद मैखुन बेरो आरोना इयाव मैखुन बिजि मैखुन ना मा होनो बिजि मैखुन ना बोनगासिनो खासिबारि जाना दंजोबो नै
दैया बारा गिदिर देरथ'वाखै आरो ना माबा लोमलायलायनाय अखा दासो हांदों नालाय फार्स्ट दासो अखा हाहांदों दायनो मोसौफ्राबो गांसो मोनजायैसो जानोसै अखा हानायजों नै आयौ आयौ ना बोनग्राफ्रा ओमफ्राय बिदि गाखोना गोलैलाय गोलैबाथाय गैला आरो नोंसोरो नै ना बोनग्राफ्रा मोनबाय आरो ना हो थगायदो आरो बिसोरो अखा हानायाव खिनायावनो खानस्रि थुदों आरो ओमफ्राय ना मोना गारा मायदि मोनदों जाम्बाफ्रा दालाङा दालांथों ओइ थांनाङा ओइ लांथिया बिरफोर अखा दे सान्दुं माबाया साथाया आयौ बिदि थांनायदों गोलैगोन आया ओइ थांनो हाया ओंखारदों दे आङो नोंखौ गोलैगोन इनो हमग्रा गैया मुं गैया आया ओइ अखा हानायाव ना बोना थांसै नांलायलायबावबायसो नालाय अखा हानायाव ना बोननानै अखा हादों हायाखै जाहैदों ना बोननानै अखा सिजानाङासो होनदां नोंसोरखौ उल्थासो माबा मेथाइसो खनफिनबाय आंसो ओरै नै जों गामिनि स्कुला ओरैजाय बे खाथियावनोखा नै दैया बारा देरथ'वाखै देरगोन जै देरबाथाय फुल जाजोबगोन आरो नै माथावरि बारनो हाया होमबाबो नै जाय महनपुर थांफिननोसै लोगोफोर दायो जोङो ना थांफिननोसै न'आव अखा हाबाय लोगोफोर अखा berkon ahise berkon sampai bentar hai जानोसै बिदिबा लोगोफोर टेस्टिं नायनोसै आं मैथाजों ना फ्राय आलु भाजा जानायसै मैथाजों नाजों गोथाव बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय।